खुलुमबाय सिनाफोर आंनि Jobanivlog थुसनाथामखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजों फवारनाय महरदान सिनाफोर दामुगै फुंनि 5 जानो 10 मिनिट नांबावगौमोन ओमफ्राय सासेया लेखा बोलाहांहां जानायानो खिनानै ओंखारलांबाय नै सनाफोर इसेबां माने स्रां जायाखै सान महाराजायाबो माने ओंखारथ'वाखै आरो गावनि महरखौ देखायथ'वाखै अब्लाबो सिखारबाय जोङो एलार्मा गाबबाय जखन बेखिनियावनो होदों बेखिनियावनो एलार्म गाबनानै सिखारबाय आरो बेनिफ्राय नै बिमा बुरैया माम्बार फिसाजो सिखारियावनो बाल्थिंनि जि सनाफोर बाबा प्लिज एकदम फरायथार मिथिबाय नों बिमा गैया होननानै आद्दा मारिनो नाङा थां आं माम्बार जि सुनानै फैगासिनो दङ बिराद उन्दुनो ओंखारो बेबो मोनायाव ओरैबायदि थाब उन्दुदों दा बुसै थांदो बाबा प्लिज होनखादां आं फटाफट सुनानै लागोनसै सनाफोर एसे नायखुमा हरदोंमोन आरोना सनाफोरा ओमफ्राय जिरायनानैथ' जिरायदों खिन्थु गेरेन्थि गैया फरायगोन ना फराया आरोना ओरैबायदि माबा माबि कुसुर कासारसो खालामबाय थायो जेब्ला बिमा गैया अब्ला आरोना माथा गाज्रि जालायनाय बेथ' आङो जिखौ जाखिनि ओंखारो हरावनो सुनानै दोनखायो 11:30नि गेजेरावबो आं सुनानै दोनो आरोना ओमफ्य फिसालानि ड्रेसखौबो आं बेलासियाव सुनोनो मोना माने फिसाजा सुबानो दैयाव मा खालामनो सनाफोर बेनिफ्रायनो मैया सुवासै नालाय दिनै लागाव ओमफ्राय दख'नाखौबो आं बुलायलायाखिसै आरोना मालायबा 5ता बाजियावबा बैस्राबा सिखारदोंना सिखाराखै ज्राव दख'ना बुबा नोंबाबो आंबाबो दिगदार मोनगोन नङा होमबा ओंखायनो मोजाङै दासे दुसे बास ओमफ्राय सानबाय आङो लुसुनानै लाखानोसै हे इसोर जेने थेने सिखारबायानो नै लाइफ प्रुफ मा जानानै जि उजि होआमोन आं फिसाफोरखौ बिराद उन्दुनायाव सांग्रां मांग्रां गोजा आंना फिसाफ्रा मोदोम गिसिखौ लानानै आं 80 घन्टा फिसाजों बिसिनाव थाफानांबाय आरोना ओमफ्राय दान्दिसे उनाव जोंनि हालोदखौ नायदो गावसो टेबोलाव फिउ गावनोसो नांगौ फुरा जायगा सासे बिसिनायाव फिउ मा होननानै मा सामलायबावनो बाबा प्लिज जों फिसाया लिरल' सोरखौ सोर दाय दसि होबावनो आरोना सोलिगासिनो बिदिनो ओमफ्राय सनाफोर ओरैबायदि दुखुनांथाव खोथा ना मा बुंनांगौ ना आंनिसो लापरवाहि होननांगौ सोरबा गाज्रिसो मोननो हागौ मानो लांदां फादां सिन्दुर गैया फोथा गैया होननानै ओरैबायदि जादों माने मैया फुङाव दुगैनायनिफ्राय जाखिनि एसे देलायदोंमोन सिन्दुर फोनदोंमोन फोथा फोनदोंमोन बेनोमोन बेनिफ्राय सानसुआव दुगैबाय जेबो गैखाया मोनायाव दुगैबाय जेबो गैया लांदां फादाङैनो बेरायगासिनो दङ मानो होनोबा सनाफोर आंनि जाखिनि देलायग्रा एसे दङ सिन्दुर फोथा गावनि खाजल पाउडार आं बेफोराव सोनानै थाला मारनानै दोनो आरोना ओरैबायदि अयथासार माने एलु एला साफ साफाय खालामजोबो ओमफ्राय जुदि थाला मारनानै साबिखौ बेयाव दोनफ्लांदोंबा अब्लाबो माने गावनो अबहाय लागोन अबहाय मागोन खना खनला नागिरनानै मोना ना आंसो अबेबा दोनफ्लांखो ना माखो हमनोनो हायासै आरोना सनाफोर नागिरै खर' गरम मोनलायबाय आं ओरैबायदि नोंथांमोनाबो नुखादोंना आं राजाखौ सिख्लायनाय समावबो गोदानै फोननाय गैया आरो टिउसन थांनाय समावबो गोदानै फोननाय गैया आरोना आरो लोगोनि न'आव थांनायावबो गोदानै फोननाय गैया माने बुस्थुआनो माने दा नागिरबावनो जायो लुइला आरोना खम जाला सनाफोर थारमाने आं खुलिनानै नैबे आलायनानै दोनोमोन आरोना ना आंसो आलायनो बावखो बेयावनो गालांबाथ' गावनो बख'नानै लायो एखमबा बै थारमाने नैबे आलदानिजों ज' दंमोन नालाय एखमबा बेयाव आलायनानै दोनो बेबायदि आरोना मोननैजों ज'मोन दा मिथिला आरोना सनाफोर ओरैबायदि नागिरखुमानानै सेला नोङो लिडारा एक्टिंसो खालामबावदो नोङो बेखौ दोनदो मायो मेगनाव नाङो दोनदो सना दोनदो दे ओमफ्राय बे नानि दोनग्रा जायगायाव आङो नागिरजोब्बाय आरोना गावनि सेन्देल लोंग्रायाव दोनो एखमबा माबा माबि बुस्थुफोरखौ सोनानै दोनो आरोखि बियो गावनि गेलेग्रायाव थायो एखमबा डास्टबिनावबो दोनो ओमफ्राय दा बेफोर जायगायाव नागिरजोब्बाय एलु एला सिंफ्रावबो नागिरबाय दा अबाव थांखो सनाफोर मोदायलांबायसो होननांसिगोन आंनि सिन्दुर फोथा गेलेग्रा दोनग्रा साबिखौ मोदाया लांबाय होननानैसो बुंनांसिगोन आरोना जास्ट फर फान सनाफोर नागिरबावगोन अबाव थानो जेरावबो थाङोबा न'आवनो थागोन आरो एलु एला आरो बाहेरायाव बहाथो दोननो फुङावनो दुगैनानै लानो हानायखाय ओमफ्राय आं बाथिखौबो लागायनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय नै दिनैबो जोंना सुरज भैयाया बिराद जिब्ला होगोन होननानै आन्दाज मोनखाबाय आरोना मैयानि रखम गरम मोनखाबाय आङो आयै नै इसोर सुरज भैया दिनै एसे खम जादो अननानैहाय हाथारला बयबो लोगोफोरनि जेसेबांनो ब्लग्स नायो मानसिफोरनि जेसेबांनो ब्लग्स नायो बयबो गरमनि हालोदखौ बुंजोबनाय आरोना नंमारगौ आयौ बिश्वकर्मा बाबानि फुजानि उनावबो गरमानो थामियासै बा माला थामिबावगोन बुजिना मोनला इमान गरमनि जुनैनो हालोद टाइट बयबो
नोंगौ आं लोगोफोरनि ब्लग्सआवबो खालि गरम सानानै एसे गाहायाव फैबाय खोमा सनाफोर आंथ' बिदिसो सानबाय आइ दै बिफां लाइफां गायनांगौ होनो बिफां लाइफां थानाय जायगायावबो बहाथो थान्दा मोनगोन ना मालाय होसिखानायखौ बोरै थान्दा मोना गामि जा टाउन जा हालोद टाइट जानानै दंजोबो ना मानसिफोरा बयबो आंथ' दिनैबो सेलाखासै फिसा गोनांजों जाबजों आरो अबस्था गैसिना एसेबो सुख सान्थि जिरायनो मोनाना अभार लड हाला आरो सनाफोर टाइम जाहांलायबाय नालाय सनाफोर ओंखाम संग्रायाव हाबदोलाय साहाखौनो लोङाखै लोंनायाबो 7टा बारबाय नै मैया आंहा बादाम एसे बुट एसे सोमनानै दोनदों बेजोंनो लोगोसे सोमनानै दोनदों टेने खुगुनि जानोनो फिसालाया फुङावहाय घुगुनि रुनानै लागोनसै आङो माथो राहाबाव ओमफ्राय बिमानि खालाव खसाव नागिरबाय थानायखौ नुनानै नायलाय गावनि साइकेल साबिजों गेवबाय गेवगारबाय गेवदों आबा इजोंनो इसको सोमहालनानै दोननोसै आङोलाय नै बेयावनो जाब्रा जै मखा मोनबाय नै सेलाय बेलाय हा थेंक इउ बेटाजि थेंक इउ बिमानि खाला खसाव नागिरबाय थानायखौ नुनानै गावासो एकदम सानखोमागासिनोब्रा बियो फरा सुनाया आं हाथारलाहाय थांनो जाबाय दे जाबाय मारै जागोन ना जाया मारैलाय ओमफ्राय बिदि साइकेल साबि गैबावना गैला मोनसेबो दंना फुरानानिसो औ दे फुराना थालानि हा थेंक गड रे भगवान जाबाय दे साइकेल फुराना थालानिसोमोन आरोना नोंना खामानिया बे नङामोन बारा मेकारसो जासिगोन नामा देरनानै अबेसे इन्जिनियाराबो बिदिनो हायो बाबा दे जानांगौ दे लाजिलायो दे ये भगवान मोननाय लोगो लोगो एसे स्राय फोनानै लाबायबो नंमारगौ हाबा जानाय मानसि फोनाबा लांदांफादां नंबारो फोनानैसो एसे ड्रें नुगारबाय नङा होमबा बेलाय माथो दान्दिसेबो खुला दोननो हाया दान्दिसेबो साबिखौ दोननो हाया बिनि जुनैनो बख'लाय अबावबा दोनफ्रांलाय मालाय नायदो दसेनो सत्यानास होरदो मावहरदो सना भगवान ओमफ्राय ओरै आंना गेस बुथुमग्रायाबो रेडि जानानै दंखायो बहुदानो आंखौ गाइखेर साहाखौ एसे गारनो थिनदों बा लेबुनि साहा गारनो थिनदों नंमारगौ आं गारनांसिगोन जालायलांला ओमफ्राय ओरै आंना खुगुनियाबो सिटि मारिनानै दङ बेनिफ्राय फिसालाया बेखौ लांगोन आरोना ओंखामजों बुटखौ एवना हरगोन माने एसेल' हरगोन बेखौ होजोबा माने खुगुनि जानायनि प्लेनिंखा मा लांनो होनबालाय नोङो होनबाय नालाय आङो ओंखामखौनो एवनानै हरदो होनबालाय होनदोंमोन आरो बेस्रा ओमफ्राय ओंखाम गोजा बोरै एवना हरनो दाउदैबो गैया दाउदै दोनग्रायाबो खालि जानानै दङ एक थुख्रा दैसेबो दाउदै गैला नै जोंना ओंखायनो बेखौ एसे एवना हरनोसै बुटखौ सोमफानाय जादों आरो ओमफ्राय आं माबार एवना हरनोसै सनाफोर फुंनि समायावलाय मालाथो एथ' एभेलेबेल टाइम ना गोजोन ओंखायनो स्पिडआव एवना हरनोसै आङो टाइमाबो इसिबां माने गैला जागायबाय बारा नङा एसेल' गावथ' बारा जाया खिन्थु लोगोफोर बे एसे रानलायनानै जायोना बिसोरो गावनि ओंखामखौबो सोरबा जागोन आरो गावनावबो मालाबा मेगि दागो फैगोन सोरनिबा माबा दागो फैगोन सिफिना आरोना रानलायनानै जायो ओंखामखौबो हरजोबा र' बांद्रायगोन मैया एसे बारा लाखादों बिमाया मोनायाव आरोना ओंखाम गोजांसो एवनानै हरनो होननानैहाय बिमा बुरैफ्रा एसे बुद्धि खालामनानै दोनखायाबा जायाना प्लेनिं खालामनानै दोनखायाबा जाया आंहाथ' मोनायावनो प्लेनिं खालामखानांगौ माने गाबोन फुङाव मा हरगोन मा हरा नङा होमबा रेडि गैयाबाथाय फटखरे जेबो जाखाया ओंखायनो ओंखाम गोजां मैया एसे लाफाखाबाय माइरङाहाय बास बेखौनो आरोना बादाम आरो बुटखौ एसे मोनफ्राम होनानै लागोनसै ओमफ्राय ओंखामखौ बैयावनो एवदेरना हरनोसै आरोना बे गथ'आ ओमफ्राय मालाबा एसे दै सबसो जानो लुगैयो आरोना ओमफ्राय सिनि गरनै सारलाना हरबा जि मोजां मोनथांसै आरो गावहा आंबो लोगोफोरनिखौ सोरनिखौबा बिदिनो मोनजाखायो खिथाबाय थानोसै गावहा ओंखायनो एसे सिनि गरनैसो हरगोन आङो जाहाङाव आरोखि बाबा रेडि जानो जायाखै खुगनि रेडि साहा रेडि टिफिन रेडि ओमफ्राय बिमा बुरैनि हालोद थांदो दे बाबा र' बाबा र' मेदा एसे गेदा जादों कम्फर्टेबल ना दे खथ' स्टेन्डार्ड नुयो आरो एसे लाजिस्रोबावलायो जाहैदों बेयाव लांनो थांदो योगा दं बाय दोनलांबाय थाया आङो एथ' थांनानै मेंग्लिहैगोन आंहा सानो एसे मेंगाथों दोनलांलाय लाबोलाय खालामलायो थांथों एसे बेलासिनि स्राय दुगैबावनानैसो नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला आरोना आंना बिदिनो दुगैखांग्राबाबो एकदम गोलोम फुनायखा हालोद टाइटखा आरोना खोरखि गुदियाव नांथाबबाबो बार गैखाया जेबो गैखाया अब्लाबो उफाय गैया माथो खालामबावनो गरमनि दिन ओमफ्राय गरमनि थाखायनो आङो लानो लुगैबाबो ब्लग्सफोरखौनो माने लानोनो हाला आरोना अबस्था टाइट जायो
आरो बिनि सिगांनि आंना ब्लग्साहाय कमेन्टआ अफ सोरबा सोरबा आंनो बेलेग भिडिअआवहाय हरदों कमेन्टआ अफ नायबायमोन बिमा नायबायमोन आब' होननानैहाय बाट मा खालामनो सनाफोर आं सिगांनि ब्लग्सफ्रावबो बुंखादोंमोन बाराद्राय उन्दैखौ लाफायोब्ला कमेन्ट सेक्सनाव अफ जाना होयो बे भिडिअआवहाय बुहुत नानिखौ लाफानाय जादों आङो ओंखायनो अफ जादों खोमा आरो बारा लांथिया फांथिया उन्दैफोरखौ लाफाजाया अफ जामारो नंमारगौ बाखि जेबो भिडिअआवनो कमेन्ट सेक्सन अफ जाफेरा बाट बेबायदि जै गथ'फोरखौ एसे बुरजा लाफाबाय अफखासै आरोना जेबो नंला अबबाबो नोंथांमोना नायलांबायथ' नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हाबायथ' दिननि थांनायफोरखौहाय बेनिफ्राय मा होनो दाथ' बिराद भाइराल जागासिनो दङ नामखौथ' आं रावनिखौबो लाला आरोना इउटुब खुलिबानो माने भाइराल नङा होमबा ओमफ्राय सनाफोर फौज बिथाङा मैया आंखौ बिराद मोजाङै बुजायहरदों माने आं जायखौ साबस्क्राइब खालामदों बिसोरबो बे भाइराल भिडिअनि सोमोन्दै बानायदों नालाय ओमफ्राय बेबायदि भिडिअफोरावहाय आंखौबो सोरनिबा जानानै एक्साइट जानानै खोथा बाथ्रा लिरनानै हरनाङा मानाङा होननानै बिराद मोजां बुजायदों आरोना मानो होनबा बबे खनानि कमेन्टखौ बुथुमनानै नोंखौबो मा रोखोमनि नायथावजायै खालामथावजायै बाथ्राजों सोंखारिनानैहाय थाम्बनेल बानायनानै होगोन नोंहानो मान सनमान थांगोन होननानै बुजायदों आरोना आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आंहाबो जेबो प्लानिं गैखाया आं गेजेर जानानैसो आं कमेन्टफोरखौ हरखायो आरो नोङो खायफा मानसिफोरा थाम्बनेलफोरनि आल्थु फाल्थु लिरनाय मानाय बेखौल' नायनानै थांफिनो सिङाव हाबनानै नायाना स' बदनाम जानानै थागोन मागोन होननानै बिराद सुन्दर बुजायदों आरोना थेंक इउ स' माच फौजि नोंथां नंगौबो खायफानि बुजिनाया डिसअरेन्सार जायो बेनिफ्रायहाय मा होनो जेनेबा नोङो सोरबा नोंखौ खनसे भिडिअ बानायोब्ला नोंबो बानायफिननो लुगैगोन जास्ट नों भिउसनि थाखाय एसे एनै फैसानि थाखाय नोङो माने बेफोरबायदि बदनामखौ लानो नाङा होननानै बिराद मोजां बुजायदों आरो गिदों आरो बिसियाबो एसे सर्टफट ना दा सोरखौबा भाइरेलनि थाखाय भिउसनि थाखाय भिडिअ बानायब्रेबा बिदि सानदों खोमा बानायोबो नालाय आजिखालि आंखौ बानायजानो गिबाय आरो जेबो गाज्रि नङा खिन्थु बिराद मोजां बुजायदों ओमफ्राय आं ओं दे आं बानाया ओं होननानै माने बिराद आरोना बेबायदि प्रटेक्ट टाइपनि खोथा बुंबा आं बिराद मोजां मोनो बिथांखौ आरो बांसिन गोसोखांनाय फैयो आरोना दा सोरबा रायगोनसै आंखौ गावनावल' फौजि फिसाय दङ गावनावल' फौजि फिसायखौ आंहाय रायखांबाय थादों होननानै आरोना सोर बिदि नङा बिथाङा आंखौ बिराद मोजां बाथ्रा बुजायदों बेखौसो नोंथांमोनजोंबो शेयार खालामदों स' जाय बिब' बिनानावफोर भिडिअ बानायो बे नोंसिनि सायावबो लागु आरोना दा सनाफोर आरो माथो देखायबावनो आङो बेलासिखाबायानो फिसालाया टिउसनाव थाङानो दिनै न'आवनो फरायगोन आं होनदों गरमबो नालाय देहायाबो बोरैबा मोन्दों बियो न'आवनो फरायथोंसै बेनिफ्राय जायफोरा आंनि बेखिनि नर्मेल सा ब्लगखौनो फरायनो लांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच